आसाम सरकारनि हारिमु जौगाथाय बिफाननि दैदेननायाव आरो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबाव विधान सभा बियाबनि सिङाव गोलोम बोथोरनि खेराइ मोसानाय मावबादा बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि गरेसर नोगोरमायाव थानाय सुजित नार्जारी अडिटोरियाम नब्लाङाव आसाम सरकारनि हारिमु जौगाथाय बिफाननि दैदेननायाव आरो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबाव विधान सभा बियाबनि सिङाव 15 साननि थाखाय गोलोम बोथोरनि खेराइ मोसानाय मावबादा बेखेवदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि प्रहलाद बर'नि दैदेननाय आरो आफादगिरि फुकन बर'नि आफाद सामलायनायाव गोलोम बोथोरनि खेराइ मोसानाय मावबादाया जायो। दिनैनि बे गोलोम बोथोरनि 15 साननि खेराइ मोसानाय फोरोंथाय मावबादाखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाफुराम बर'आ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो आरो आलारि बाथिखौ फोजोंजेनो अल इन्डिया रेडिअ ग्रेडेड सिंगार थुथुमनि दत्तआ बे गोलोम बोथोरनि खेराइ मोसानाय फोरोंथाय मावबादायाव फोरोंगिरि महरै बाहागो लायो धीरेन रामसियारि रिबा बर' बिथांमोना। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर', गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोगोमसार नार्जारी, सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खबिन चन्द्र बर' आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। दिनै गरेसर सुजित नार्जारी नब्लाङाव तामुलपुर जिल्लानि सिङाव डिसिनि जि आदेश मर्मे बा निरिक्षना मर्मे दिनै जोंनि बर' हारिमु आफादा बर' हारिमुनि मोनसे प्रखेक्षन लानाय जादों। बे प्रखेक्षनाव गोबां मोसाखावरि बिथांमोना ज' जादों। दा जों मानो प्रखेक्षनखौ नांगौ होनोब्ला जोंनि बे मोसाखावरिफोरा जि रोखोमै आब्रुथि मोसानांगौ, जि रोखोमै गाननाय जोमनाया खौसे जानांगौ, जों बे खौसे जानो हायाखैमोन। जों दा खौसेथि जानो हागोन। जोङो गावनि जिनिखि प्रखेक्षन बे प्रखेक्षननि गेजेरजों गाननाय जोमनायनिफ्राय आरो मोसानायनि जिथु आदब खायदा बेखौ जोङो खौसेथि लाना फैनो हागोन। दा जों गोदो नुबोदों जोंनि बे मोसाखावरिनि गेजेराव जोंनि गाननाय जोमनायफ्रा गोरोबामोन। सोरबा गामसाया सोरनियाबा फाख्रा जायोमोन, सोरनियाबा गोथां गोमो जायोमोन। दा जातिनिखि जोंफोरो बेखौ जोङो बिश्व दरबाराव जों जुदि मोजां मुं लाखिनोबा जों हारि हिसाबै सिनायथि मोननो नांगौब्ला जोंनि गाननाय जोमनायाबो जोङो एखे जानांगोन, गोरोबलायनांगोन। दा बाथ्राया बेनो, जों दिनै बिश्व दरबाराव मोनसे मुं लाखिनो हादों जोंनि मोसाखावरिनि गेजेरजों। जों दिनै बावैसो सिगाङाव जोङो जोंनि दिल्लीयाव जे बड'लेण्ड महोत्सब जोंनि बे हारिमुखौ जों दिन्थिनो हादों। बिनि उनाव बावैसो 2025नि जानुवारिनि बेसेबांबा थारिखमोन जोंहा बे बागुरुम्बा दोहौ मोनसे खिथिबाय। बे बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों जोंनि जिथुबा मोसानायनि जि आदब खायदा आरो जोंनि जि गाननाय जोमनाय जिथु संस्कृति जों बेखौ देखायनो हादों। जों आरो नाजाबावनांगोन। जों बेखिनियाल' थोजासे नङा, जों आरो बेखौ नाजानांगोन। जों हारिमु होनब्ला जों मोसानायल' हारिमु नङा। हारिमु बुङोबा जों जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय आरो जोङो मोसानाय मुसुरनाय आरो रोजाबनाय जों गासैबो जोंनिनो हारिमु। जों बेखौ जोङो प्रखेक्षननि गेजेरजों जों सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जों बेखौ लानांगोन। आरो नैबे बिराद असम सरकारा मोनसे मोजां पदक्षेप लादो। दिनै बे मा होनना बुंदों गोलोम बोथोरनि बन्द'आव जों गोबां फरायसाफोरखौ जों दिनै प्रखेक्षन लादों। बे गेदेर असम सरकारखौ जोङो धन्यबाद होनांगोन। बे गेदेर प्रखेक्षन लाना जाहाथे गथ'फोरनि भबिष्यत जौगानाय मोनसे खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो अराय सम जोङो साबायखर बावनांगोन। दिनै सोलोंथाइ लानाया जोंनि गेजेराव 55 जन फरायसा आरो फरायसुला फैदोंमोन। नाथाय जोंनि बे सरकारनि मोनसे निर्देशना मथे 45 जनसो जोङो सार्टिफिकेट होनायनि बेबस्थाखौ निर्देशना होनाय मथे बा बिदिन्थि बादियै जोङो दा इयाव जोङो 45खौ जोङो सार्टिफिकेट होनाय जागोन। खिन्थु मोसानाया गोबां मोसागोन। दिनैनि बे तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि आवथायाव खुंनो लानाय जि 15 साननि ट्रेनिं बा मावबादा, बे मावबादाखौ खुंनो लानाय जोंनि गरेसर बियाब दुलाराय बर' हारिमु आफादा 15 साननि थाखाय जों खुंनो थि खालामनाय जादों। बेनिनो दिनैनि गिबि बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै जोंहा फ्राय जोबनानै थांनाय बायदियानो जाबाय।
जोंनि बे जिथु आसाम सरकारनि सिङाव जि मोनसे बेबायदि गोलोम बोथोरनि मावबादा खेराइ मोसानाय जि मावबादा बेखौ आसाम सरकारा जि मोनसे डिसिनि आन्डाराव सामलायनो निर्देश होदों बे हिसाबै जों मोनफुंनो हादों हिसाबै जों जोंनिफ्राय आसाम सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेफोरबायदि माखासे जोंनि गेजेराव बे मावबादानि गेजेरजोंनो जोंनि सोलोंसाफ्रा फंबाय बिनानावफ्रा बायदिसिना खेराइ मोसानाय आयदाफोरखौ बा दामजुफोरखौ सोलोंनानै लानो हागोन होननानै आं मिजिंथियो बेबायदिनो आरो इयुनाव जोंनि माखासे बिथिङाव जोंनि बे गरेस्वर हालामाव जाहाथे मोसानाय बेबायदिनो गोरों नैफोरबायदि मावबादानि गेजेरजों जाहाथे ओंखारलाङो बेनि थाखाय आं मिजिंथियो बेबायदिनो जोङो सरकारनिफ्राय आरो इयुनावबो बेबायदि मोनफुंनो हाथों होननानै जों आसा फारिनाय थाबाय दायो बे समाव आङो आसाम सरकारनिसिम साबायखर बावनाय जाबाय गोजोन्थों। खेराइनि मादाव मा मा मेथाइआ फोरोंनायाव बेयावथ' जों ओरैनो सरासनस्रा जोंनि बाथौ थानसालिनि बेन्दोंआव लाइमोन आफादनि दैदेननायाव जों रियासला बिदिनो सोलिबाय थायो जेनेबा बागुरुम्बा बारदै सिख्ला बायदिसिना मोसानाय दायो जों सान्दों बेवहाय नैबे मावबादायाव जों गोदान गोदान जि मोसानायफोर जायफोरखौ जोङो मोसानो आयदा हिसाबै जों लानो हायाखैमोन मोनाखैमोन बेफोरखौ जोङो जोंनि गोदान जिथु मोसानाय आयदाफोर बे आयदाफोरखौ मास्टार ट्रेनार जों हांख्रायनाय जादों बिथांनिफ्राय जाहाथे जोङो मोसानायखौ जों मोनफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो। बेयाव सोर सोर बाहागो लाफैदों? बेयाव मास्टार ट्रेनार हिसाबै मुसलपुरनि धीरेन रामसियारि सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों लोगोसेयैनो जोंनि जायगानिनो आरो बिथाङा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आरो बिथाङा अस्तादबो बिथाङाबो जोंनि गेजेराव ट्रेनार हिसाबै थागोन। सोलोंथाइ हारिमु मावबादाया बिराद गुरुत्तपुर्ण होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला तामुलपुर जिल्लानि डिसिनि आन्डाराव बा डिसिनि सिङाव मोनब्रै मावबादा फैदों मोनसेया जाबाय जों दोरोङारि मोसानाय बर' बागुरुम्बा खेराइ मोसानाय मोनसेया जाबाय बिहु मोनसे ड्रामा मोनसे मेथाइनि दा जों गरेस्वर एलअसिआव जों मोननै मोनदों जे बिहुखौदो बर' दोरोङारि मोसानाय दा बेखौ दिनै सुजित नार्जारि नब्लाङाव जोङो 15 साननि थाखाय जों दिनै बेखावबाय बे गोलोम बोथोरनि जि मावबादा जे गरम बन्द बेखौ लानानै जोङो माखासे खाम सिफुं सेरजा दामनायनि लोगोसे मोसाखावरि मोसानायनि आयदा बागुरुम्बा खेराइ बारदै सिख्ला जों बेखौ फोरोंनो थाखाय आवगायदों बा आखायाव लादों दा बे हाबाफारिया जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना बा गोग्गानांगोन जोंनि जे बर' मोसानाय जिथु गिबि बा सिगाङावनो जों बुंनांगोन बागुरुम्बायानो जादों जोंनि मोनसे बिश्व दरबाराव सिनायथि मोसाखावरि बा मोसानाय दा बेखौ जोंनि गरेस्वर आनसलिकनि सिङाव जिमान मोसाखावरि दङ आरो जिमान रिंगु दामसा खाम सिफुं सेरजा दामग्रा बिथांमोना सोलोंनो थाखाय ओंखारबोदों आं आसा खालामदों बे सोलोंनायाव निस्सय आवगायनायजों लोगोसे साक्सेस जागोन हागोन आरो माखासे रोंखागौ दा जिनिसा दानि मोसानायफोरा नटिसनाव फैबाय नटिसनाव फैनाय लोगो लोगोनो एसे गोब्राब जायो बिजाबाव फरायनो गोनां जायो बे नटिस मथे गोरोबाबा एसे उसुबिदा जायो बेनिखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि अस्ताद धीरेन रामसियारिखौ जों खावलायदों जोंहा दिनैनिफ्रायनो गोनांमोन एसे उसुबिदाखाय मोनफैयाखै फैगोन दा बे हिसाबै जोङो निस्सय दिनैनि जिथु मावबादा बे साक्सेस जागोन।